दिनैनि बे जा हाबाफारि दुलाराय नैथि मंगलबार बे 7 बोसोर जोंनि बर' हारि एबा ट्राइबेल हारिनि दिनैनि बन्धनि सान सरकारा होनाय लोगोसे जों गाजा गोमजायै फालिनो समाजाव बा दाब दाब बेफोरबायदि बियाबाव बा जोंनि हादरसायाव फालिगासिनो दं फालिनाय जादोंबा जाबोगासिनो दङ बे जोंनि जोबोद खाफाल गोनां बाथ्रा जे मोनसे हारिया राव थुनलाइ आरिमु हारिमुनि अनगायै जोंनो धोरोमनि धर्म होननानै बुङो खिन्थु जोंनिया दा बाथौआरिफोरा बुङो धोरोम जा जोंनि जौगानायनि लामा मानसिया मोनसे गोजौ लामा मोननायनि थाखाय धोरोमखौ जों फालिनो गोनां जायो आरो बे जाबाय मोनसे जोंनि खान्थि जा खान्थिजों सलायब्ला जों सुबुं माहारिया मोनसे गोग्गो हारि हिसाबै सुबुं हिसाबै माने जों थांना थानो हायो आरो बेखायनो जिउ श्रेष्ठ भारत मानसियानो जाबाय बयनिख्रुइ श्रेष्ठ देरसिन बे मानसि हारिनि सायाव रावबो गैया बेखायनो जोङो बेहाय धोरोमखौ जोङो सायख'ना लानाय गोदोनि आबै आबौमोना जि सायख'ना लादोंमोन बे धोरोमखौ जोङो फोसाबनानै दा गोग्गो खालामना लादों आरो जों हयथ' धोरोमनि सायाव गोदो आबै आबौमोना एसेबां गुरुत्व लायामोन एसेबां थारमाने माने मा होनना बुङो जों फुजिनायाव मुखुब जायामोन गोदोथ' दाउमा दाउसा बायदिसिना होनानैसो जों फुजियोमोन जायफोर माने जायखौ जोङो अजा बायलुं बेफोरनि जानाय लोंनायनि बे तागिदायावनो जोङो बेफोरबायदि माने दाउमा दाउसा होनानै बोरमा बुथारनानै बायदिसिना फालियोमोन दा जोङो जोंनि बे बाथौ धोरोमा फैनानै दिनै जों बिबारखौ फुजिनो लादों आरो बेफोरबायदिनो जोङो जोंनि जा आरज बे आरजखौ जों मोनसे गोग्गो गोथार खालामनानै लादों बेनि जोहै जोङो जोंनि धोरोमखौ बिश्वनि दरबाराव बुहुमनि गासै जाथिनि जा मोखाङाव जों लांनो थाखाय नाजादों जेरैबायदि दाख्लै बोसोर जालांनाय जा मर्गियानि फैदोंमोन गुवाहाटियाव जोंहा जा मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बिश्व दरबाराव बिश्वनि लांगोनाफोराव गासैबो प्रसार जानानै ओरैबायदि बाख्नाय जाबाय बे मोनसे जोबोद गोग्गाथाव जोंनि बर'फोरनि थाखाय दा जों गोग्गाथाव खालामबायनो थाखाय आरजखौ जोङो फोसाबगासिनो दङ खनगासिनो दङ बे आरज गाब खननाय बा मिलु गारांजों थाखो थाखो खननाय बेहायबो गोबां आयदा दङ बेखौ खनगिरिफोरा निस्सय मिथिबाय जे भगबाननि खाथियाव बाथौनि खाथियाव गसाइनि खाथियाव बिहरनाय निमाहा बिनाय बर बिनाय सोरनोबा बर होनाय बेफोर आयदाफोरा बेहाय दङ बेखायनो जोङो बाथौ आरजखौ जोबोद गोनांथार बेफोरबायदि असमियावबो बेखौ बुङो प्रार्थना आरजखौ असमियाव प्रार्थना जोङो प्रार्थना दङ खिन्थु जोङो बिदि फाखो फाखो नङा आं ओरैनो मोनसे उदाहरण होनि जेरैबायदि जों खैफोदाव गोलैयोब्ला जेरै बाथौ आरजआव खनबाय थानाय माखासे आरज दङ खैफोदाव गोलैब्ला गसाइनि खाथियाव जों आरज गाबो बेफोरबायदि मोनसे माबाखौ दिन्थियो जेब्ला मैदेरा मोनसे राज फुजानि बे सावगारि नुदों हयथ' मैदेरा दै लोंना माने दैमायाव हाबदोंमोन गैयाला बेनि आथिङाव माने अरनानै बोसखारनानै लाखिदोंमोन बेखौ मा खालामदों मैदेरा बेयाव थानाय फुल बिबारखौ खानानै बिष्णुनि खाथियाव बियो आरज गाबदों आंखौ रैखा खालामनानै अब्लानिया बिष्णुआ चक्रजों बे गोरियालनि माबाखौ खुगाखौ दाननानै बे मैदेरखौ रैखा खालामो
अब्ला भाबिनानै गासै आरज खनगिरि बिथांमोना जे आसलथे नंनांगौ जों आरज गाबनायनि गेजेरजों माखासे खैफोदनिफ्राय जोङो बारग'नो हायो आरो बेफोरबायदिनो गोबां दङ जे दिनै जोङो रामनि बाथ्राखौनो बुङा मानो लक्ष्मणनि बाथ्राखौनो बुङा मानो बा मारुति एबा हनुमाननि बाथ्राखौ बुङा मानो बिसोरो जुदि एसे दायफोरखौ मोनोब्ला बिसोरो निमाहा बियो जोंबो बे आयदाखौनो लानांगौ जे गथ'फोराबो दग दाय खालामोबा बिमा बिफानि सेराव निमाहा बिनांगोन दा फरायसाफोराबो जुदि दग मावोब्ला बिसोरो फोरोंगिरिनि सेराव निमाहा बिनांगोन बेखायनो जों मानसि हारियाबो जोङो श्रेष्ठ बेखायनो जोंबो माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला जोङो माने बोराइ बाथौनि सेराव आफा बोराइ बाथौनि सेराव जोङो निमाहा बिनांगोन अब्ला निश्चय बोराइ बाथौआ एबा आनान गसाइया जोङो निमाहा बिगोन ओरैनो जोङो सिरि सिरि थाबा दायखौ मावनानै सिरि सिरि थाबा जाया बेहाय खोन्थाना लानांगौ आरो निमाहा बिनांगौ अब्लानिया जोङो आगोल मोननो हायो बेनि थाखाय जोङो संसाराव थांना थानायाव गोबां खैदां खैफोदनिफ्राय आगोल मोननो थाखाय बेखायनो आगोल मोननायनि थाखायनो जोङो आरज खनो आरो बे आरजाव बेफोर गासै जोङो गतिके बेयो गासै संसार नाङैनो दुलाराय संसारनि खोथाखौ लानानैबो बे आरजखौ खननाय जायो न'खरबो खननाय जायो आफादफोराव खननाय जायो जायखिजाया गोग्गो बा गोथार थावनियाव जों आरजखौ खनो आरो बे आरजनि गेजेरजों जोङो गोग्गो गोथार जिउ लानानै जोङो संसाराव बयनिख्रुइ देरसिन सुबुं माहारि बुहुमनि मादाव बयनिख्रुइ देरसिन सुबुं माहारि जानो थाखाय जों गनायजानो थाखाय जोङो बे आरजखौ जेब्लाबो नांगोन आरो आरजखौ जोङो जेब्लाबो खननांगोन आरो बेल' नङा बे आरजखौनो खननाय मानो खननांगोन होनना सोरबा साननो हायो जों जेब्लाबो जों ओंखाम जायो दै लोङो निजिनि सेथ्लाखौ जेब्लाबो जों सिबो जेब्लाबो दुगैयो थिग बेफोरबायदिनो जोङो सुबुं माहारिया थारमाने आरजखौबो जायखिजाया समाव जों खननो हायो खननो नांगौ बेनि गेजेरजों देरसिननिख्रुइ देरसिन साबसिननिख्रुइ साबसिन जानायनि जा जोंनि थांखि बे थांखिया अब्लासो जाफुंगोन आं बारा बुंला जे बे आरजनि बागै बाथौनि बागै गोबां बिजाब ओंखारबाय बेफोरखौ गासैबो फरायनांगौ फरायना लानांगौ आरो हायोब्ला आरजनि गेजेराव बेफोरबायदि मोजां जा बोसोन लानो थाखाय बा सावरायनो थाखाय सावरायनाय हिसाबै गेजेराव बेफोरबायदि आरज गाबनायनि गेजेराव जोङो थांखि लाजायो आरो बेहाय मोजां सावरायनाय जागोन माबाफोर गोरोन्थि खालामोबा माबाफोर सावरायनो गोनां दङब्ला बेफोरखौ सावरायजागोन बेखायनो सावरायबा गेजेराव माब्लाबा गोबां गोहोमैनो बा गुवार हिसाबैनो जों खुंनाया मोजां जागोन मानो होनोब्ला जोंनि समाजावबो आरज खननायावसो फायबाय थायो बाखिफोरा रावबो फाया बेफोरबायदि सावरायमा खुङोब्ला बयबो गासैबो बोराइ बेन्थ थागोन बेखौ मोजाङै मोनसे सावरायनानै खुंजायो आं बारा बुंला जे आरजनि गोबां गोहोम दङ बे आरजआ जुदि जौगालाङोबासो आरजनि गेजेरजों जों हारिखौ जौगाहोनो हागोन।